29 तारिख मार्च दाननि दिनै बे गोजोन फुंबिलियाव जोङो नैबे 1 नं काटलगुरिनि माने खेराइ माबा गारजा थानसालियाव दंफैयो आरो बे गारजा थानसालियावनो दिनै जोंहा बे काटलगुरि गामिनि गावबुराजों लोगोसे रायजो राजा बिथांमोन आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जोंनि अफिस बियारार प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो सोद्रोमा बिथांमोन जयै मोनसे जुथाइ मेल लेंनाय जादोंमोन आरो बे जुथाइ मेलावहाय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामा अफिस लुनो हा नांगौ जानायलाय जोंनि बे 1 नं काटलगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोननाव जों आर'ज गाबदों आरो जोंनि आर'ज बादियै बिथांमोनहा हाखौ हगारनो राजि जानायलाय दिनै जयै सावरायलायनायनि गेजेरजों मोननैबो पार्टी अल बड' सिनियर सिटिजेन फराम आरो काटलगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनजों मोनसे थांखियाव थिरांथा फैबाय आरो बिथांमोनहा गावसिनि गामिनि काटलगुरि गामिनि एलेकायाव थानाय साइ स्टेडियामजों नांजाबनाय सानजाहा फारसे बे खास जेनाखि बिजिआर हा दंमोन प्राय 1.5 बिगासो जानाय हाखौ बिथांमोनहा जोंनो गोसो खुसियै दान होनाय जाबाय सिनियर सिटिजेन फरामनि नामै आरो जों बे हायावनो अल बड' सिनियर सिटिजेन फराम सेन्ट्रेल कमिटिनि अफिस बिल्डिंखौ इयुनाव लुनाय जासिगोन दा बे हिसाबै आङो दिनै अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जोंहा आफादगिरि सार दङ आरो गवालपारा डिस्ट्रिक्ट कमिटिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि दं दिनै काटलगुरि गामिनि रायजो राजा बिथां दं गावबुरा दं दिनै बिथांमोनखौ बयखौबो आङो गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय दिनै बे मोनसे जारिमिनारि दिनै दिन जाबाय जोंनि थाखाय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि बे मोनसे जारिमिनारि दिनै सान जाबाय जों जे जोंनि फरामनि नामै बिथांमोननि गामिनिफ्राय जोङो हाखौ मोननो हाबाय बेखायनो आङो फरामनि जानानै बे काटलगुरि गामिनि गावबुराजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ हाजार हाजार आङो साबायखर बावनाय जाबाय जोङो दा काटलगुरि गामिनि जोंनो हगारनाय जे हा बे हायाव सारि सिमना खुन्थिया गायनो थांगासिनो दं जोङो दिनैनो बे खुन्थियाखौ गायनानै लानानै बेखौ जोंनि हा होननानै जोङो डिक्लेयार होनानै लानाय जासिगोन आरो हा एलटमेन्टनि जाबुतिय खामानिखौ उनावहाय जोङो अफिसियेलि बेखौ मावबाय थासिगोन जोंनि फरामनि सोद्रोमा बिबानगिरिफोर दङ लोगोसे काटलगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोन दङ दिनै बोथोराबो जोबोद मोजां बे मोनसे जारिमिनारि सान जाबाय जोंनि थाखाय जे अल बड' सिनियर सिटिजेन फरामा दिनै गावनि बिथा हाखौ थि खालामनो हानाय जाबाय काटलगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोननि अननायाव बिथांमोनखौ आङो हाजार हाजार आंनि गोसो सिंनि माने साबायखरखौ बावनाय जायो गोजोन्थों ओरैनो बेसेबां बिगा मोननाय जादों सार बेहाय अनुमानिक 1.5 बिगा जानो हागौ सुवाखै अनुमानिक 1.5 बिगासो जागोन बेवहाय मा बानायनाय जागोन सार बेवहाय जोङो मेनलि सेन्ट्रेल कमिटिनि अफिस जागोन उनावहाय जुदि जोङो अल्ड एज हस्टेल जुदि सेंसनफोर मोनोबा अल्ड एज हस्टेलबो माने जोङो बानायनो सानदों बोराय बुरि फिसा फिसौफोरजों फिजायै माने मावरिया धरननि जानाय बोराय बुरिफोरखौ जोङो बाहाय थैजासे दोनथुमनो लोगोसे श्राद्ध थाद्ध खुंनायनि हाबाफारिखौ जों लागोन आरो जोंहा प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि मोनफा मोनफा बोराय बुरिनि आश्रम बृद्ध आश्रम खालामनायनि जोंहा थांखि दङ दा इसोरा मदद होयोब्ला आरो जोंनि मावनाय दांनायफ्रा थिग जायोबा निश्चय जोंनि बे थांखिया जाफुंहैगोन आं बेखौ सानदों थिग बेबायदिनो चिराङावबो जोङो 10 बिगासो चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय जोङो हा एलटमेन्ट जगाजग खालामगासिनो दं बिथांमोननिफ्रायबो मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आच्चा बेखौ मावफुंनायाव सार नोंथांमोना सरकारनि थाखाय माबायदि मददखौ लुबैदों सरकारनिफ्रायथ' मददआ लुबैखानांगोन जोङो सरकारनिफ्राय दा जेन'बा जोङो हाखौ एलटमेन्टखौ लाग्रोगोन हा एलटमेन्ट मोनखांनाय लोगो लोगो जोङो बिटिसि सरकाराव बाउन्डारि वाल लुनो थाखाय बाउन्डारि वाल सिमा थिग थायाब्ला मोजां जाया बाउन्डारि वालनि थाखाय जोङो चिफ सारनाव एप्लिकेसन होगोन बाउन्डारि वाल जाखांनायनि उनाव जोङो जोंनि अफिस बिल्डिंनि थाखाय आरोबाव एप्लिकेसन जोङो होबावगोन दा बिथांमोनहा अनोब्ला बेफोर बिटिसि सरकारनि अननायावनो जाफुंजोबगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो
जोङो मिजिंथियो निस्सय बिटिसि सरकारा बा हाग्रामा महिलारि सार सरकारा निस्सय बेखौ जोंनो थाखाय हेल्प होगोन। जोंना बोरै All Bodo Senior Citizen Forum, Jindabad, Jindabad. All Bodo Senior Citizen Forum, long live, long live, long live. All Bodo Senior Citizen Forum, long live, long live, long live. दिनै जोंहा इसोरनि अननायाव दिनै बे मोनसे जारिमिनारि दिन जाबाय जे अल बड' सिनियर सिटिजेन फरामा जोंनि खाथलगुरि गामिनि रायजो राजा गावबुरा नोंथांमोननि अननायाव जोङो दखरसे हा अफिसनि थाखाय मोननाय जानोसै। बेनि थाखाय नोंथांमोनहा जे खुनु आपत्ति गैयालासेनो जे बे हाखौ जोंनि फरामनो हगारनानै होबाय। दा बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ माने गोसो सिंनिफ्राय हाजासे थोजासे साबायखर बावबाय।